गिबियाव फोरबो जिसु ख्रीष्टआ इसोरखौ हामबाय होनो। लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लानाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। आंबो दिनै बेबायदिनो मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोङो बयबो मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों इसोरखौ खुलुमबाय थानो बाख्नायबाय थानो हाथों। जोङो आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों इसोरनि गोथां बाथ्रा बाइबेलनि शास्त्रजों सोलोंगासिनो दङ। बेनिखायनो गावनि बोसोनफोरखौ सोलोंनायाव इसोरनि बोसोनफोरखौ सोलोंनायाव जोंखौ इसोरा बयखौबो बोर आरो आशीर्बादजों लाखिफ्लायथों आरो बेजोंनो जोङो बुहुमाव आलो गोजोनै थांनानै थानो हाथों। दिनैहाय जोङो मोनसे गोदान आयदा सोलोंबावनो नागिरदों। बेयो जाहैबाय ट्रिबुलेसन। ट्रिबुलेसना जाहैबाय मोनसे शर्ट टाइम पिरियड अफ 7 years आफ्टर रेपचार। ट्रिबुलेसन पिरियडआ जाहैबाय मोनसे सुंद' सम पिरियड, 7 बोसोरनि सुंद' सम पिरियड बियो। बे समा रेपचारनि उनाव जागोन। रेपचार माने जिसु ख्रीष्टआ गावनि फोथायारिफोरखौ सोरगोआव लांखोनाय सम। रेपचारा जाथ'वाखै, नाथाय बियो जोबोद खाथि जानोसै सम जाथारबाय। बेखौ जोङो बाइबेल शास्त्र नायनानै बुजिनो हायो आरो मिथिनो हायो। बाइबेल शास्त्रखौ गोबाङानो मोनसे सल'बाथा होननानै सानो आरो बेखौ सल' बायदि फोथायनानै लायो। नाथाय बियो सल'ल' नङा, बियो इयुननि जागोनखौ लिरनानै गालांनाय मोनसे प्रग्राम शीट बायदिसो। गोथार बाइबेलाव लिरनानै गालांनाय बाथ्राफ्रा जाफुंबोगासिनो दङ आरो इयुनाव जाफुंलांबायबो थागोन। जायफोरा बाइबेलाव लिरजानाय शास्त्रजों रिलेटेड जाबाय थायो, रिलेसन थाबाय थायो, बिथांमोना बे खोथाखौ मिथिखागौ। जिसु ख्रीष्टआ जेब्ला संसाराव गावनि चेलाफोरजों लोगोसे दंमोन, अब्ला चेलाफोरा बिनियाव सोंदोंमोन जे जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिननानै गावनि मानसिफोरखौ, गावनि फोथायारिफोरखौ माब्ला लांगोन बेखौ सोंदोंमोन। बाइबेलाव माथाइनि 24 बालाबनि 3 सिरिखौ जोङो फरायब्ला बेबायदि मोननो हायो। अलिभ हाजोआव हारसिङै जनानै थानाय समाव चेलाफ्रा बिनियाव थांनानै होनदों, जोंनो खोथा बेफोरो माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननायनि आरो संसारनि जोबनायनि हांखोआ मा मा? बे खोथाखौ जिसु ख्रीष्टनियाव चेलाफ्रा सोंदोंमोन। अब्ला जिसु ख्रीष्टआ गावनि चेलाफोरनि सिगाङाव बेबायदि बुंदों, सिरि मोननानै थादो, रावबो नोंसोरखौ आन्दायहोयि बायदि। मानोना गोबां आंनि मुं लानानै होनगोन, आंनो ख्रीष्टआ। माने खोथाया जाहैबाय बे बुहुमाव नंखाय जिसु ख्रीष्ट ओंखारगोन आरो बे नंखाय जिसु ख्रीष्टआ बुंगोन जे आंनो ख्रीष्टआ। बेबायदि आंनो ख्रीष्टआ होननानै बुंना लानायाव गोबां मानसिया बेखौ फोथायगोन जे जिसु ख्रीष्टआ बेनो होननानै, आरो गोबांखौ बेबायदिनो बे नंखाय जिसु ख्रीष्टआ आन्दाय होगोन। बे बाइबेल शास्त्रआ गोबां बोसोर सिगाङावनो लिरजानाय, नाथाय बे नंखाय जिसु ख्रीष्ट फैगोन होननाया दिनै बे संसाराव जागोन ना जायाखै? बियो जाफुंबाय आंनि लोगो नोंथांमोन। बे नंखाय जिसु ख्रीष्टदि संसाराव फैमारबाय, बिनि फोरमानखौ आङो गाहायनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होदों। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना भिडिअखौ नाय, अब्लानो नोंथांमोना बे नंखाय जिसु ख्रीष्टखौ नुनो हागोन। दानिया गुबुन हांखोआव थांनि। जिसु ख्रीष्टआ बुंबावदों, नोंसोरो दावहा नांनायफोर आरो दावहा नांनायफोरनि आराव जानायफोरखौ खोनागोन। नाथाय नोंसोरो दा गिख्रं, मानोना बेफोरो जाथारनो नांगौ। बेयाव बुंदों जाहैबाय जे दावहा नांनायफोरनि आराव जानायफोर खोनागोन होननानै बुंदों। दा बेफोर दावहा नांनायफोरनि आराव जानायफोराव जोंखौ गिख्रंनो होआखै, मानोना बेफोरो जाथारनो नांगौ। जोबनाय बोथोरनि एबा जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिननाय एबा रेपचारनि सिगां बेयो जाथारनो नांगौ। बेबो जाहैबाय रेपचार जागोना खाथि जानायनि मोनसे बाइबेलाव लिरजानाय सिनफोर। जिसु ख्रीष्ट नैथि फैफिनगोननि सिगां एबा रेपचार जागोननि सिगां जे हादरजों हादर दावहा नांनायफोरनि आराव जानायफोर खोनागोन आरो गुबुन हादरा गुबुन हादरखौ धमकि होगोन आरो बेबायदिनो दावहानि सुरु खालामनो नागिरगोन, दावहा खालामनो नागिरगोन। दा बेफोर बाथ्राखौ जोङो मिडियाफोरनि गेजेरजों आरो जोङो बेफोर निउसफोरखौ खोनागोन। अब्ला
जोङो बेनि गेजेरजों मिथिनो हायोदि रेपचार जागोना खाथि सम सफैथारबाय। मानोना दायो बुहुमनि गोबां हादरफोरा गाव गावनि गोहोखौ लानानै बेबा बे हादरजों जुजिनो नाजागासिनो दङ। रावबो हादरा रावनिबो एगेन्सै फंसेबो खोथाखौनो बुंजाया। एसे गोरोन्थि मोनब्लानो दावहा जुरिनायनिल' खोथा बुङो। रावबो रावनिबो सिं जाया दावहा नांनो थाखाय बोलो फोरायो। बेफोरखौ जोङो बिजिरनानै नायोब्ला रेपचारनि समा नै दानो होननानै जों बुंनो हायो। आरो गुबुन मोनसे सिनाव जों थांबावनि। माथाइनि 24 बालाबनि 7 सिरियाव बेबायदि बुंदों, फोलेरा फोलेरनि जेङा, रायजोआ रायजोनि जेङा सिखांगोन आरो जायगा जायगा आंखालफोर आरो बांग्रिं मावनायफोर जागोन। थैम्रुननायफोर जागोन, माने महामारि जागोन। बेफोर गासै खोथाया जिसु ख्रिस्ट'आ गाव संसाराव थांना थानाय समाव गावनि चेलाफोरनो खिन्थानानै होलांनाय बाथ्राफोर आरो बेयो बाइबेलाव लिरनानै गालांजानाय बाथ्राफोर। बियो दायो संसाराव जाफुंबोगासिनो दङ। नंखाय जिसु ख्रिस्ट'आबो ओंखारबाय आरो महामारिफ्राबो जाबाय आरो बेबायदिनो जायगा जायगा बांग्रिं मावनायफ्राबो सोलिबोगासिनो दङ। बेनिखायनो जोङो बेफोरखौ गासैखौबो बिजिरनानै नायोब्ला जिसु ख्रिस्ट'नि सेकेन्ड कामिं एबा रेपचारनि समा नै दानो होननानै जोङो बुंनो हायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनाय, खुलुमनाय, सिबिनायाव गोख्रों जादो, नङाब्ला नैथि फैनाय एबा रेपचाराव नोंथाङा थालांगोना आङो थालांगोन सियर। दानिया फैदो दिनैनि मेइन टपिकआव। दिनैनि मेइन टपिकआ जाहैबाय ट्रिबुलेसन पिरियडनि सोमोन्दै सावरायनायमोन। रेपचार जाखांनायनि उनावनो ट्रिबुलेसन पिरियडआ जागायगोन। बे ट्रिबुलेसन पिरियडआ जाहैबाय मोनसे 7 बोसोर गुसुं सम, जाय समाव मानसिफ्रा गोबां खस्थ', दुखु, जारला सैसोनो गोनां जागोन। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरा बे ट्रिबुलेसन पिरियडआव थालांबावनाय नङा। सोरबाफोर जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरा बे ट्रिबुलेसन पिरियडआव थालांदोंब्ला बिथांमोननि थाखाय बियो खाफाल गैयिनि बाथ्रा जाबाय। मानोना बे समा इसोरनि दुथांफोरखौ फोजोबस्रांनायनि समसो। बेहाय नोंथाङाबो थालाङोब्ला नोंथाङाबो दुथांनि हिसाबाव गोग्लैगोन आरो नोंथाङाबो फोजोबस्रांजागोन। बे ट्रिबुलेसन पिरियडआ एन्टिख्राइस्टनि रायजो जागोन। बे समाव गासै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरा रेपचार खालामजानायलाय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफ्रा बेवहाय थालांनाय नङा। बेनिखायनो बिसोरो सानगोन जे बे संसाराव जोङो गोदान रायजो मोनसे खुंलांसै होननानै सानगोन। बे ट्रिबुलेसन पिरियडखौ मोननै खोन्दोआव बोखावनाय जादों। मोनसे सिगांनि 3.5 इयारखौ मोनसे खोन्दो आरो उननि 3.5 इयारखौ मोनसे खोन्दो। बे ट्रिबुलेसन पिरियडनि गेजेर खोन्दोनिफ्राय एन्टिख्राइस्टआ रायजो सासन खालामगोन। बे रायजो सासन खालामनाया ओरैबायदि रायजो सासन जागोन जे बुहुमावनो सासेल' दैदेनग्रा जागोन। इन्डिया, पाकिस्तान, चाइना, जापान बेबायदि होननाय हादरफोर थानाय नङा। हादरफोरा दंब्लाबो बुहुमावनो मोनसेल' सरखार जागोन, राङाबो मोनसेल' रां जागोन, धोरोमाबो मोनसेल' धोरोम जागोन। बे जाहैबाय एन्टिख्राइस्ट। एन्टिख्राइस्ट माने जिसु ख्रिस्ट'नि एगेन्स्ट। बे समाव बे मोनसेल' धोरोमनि अनगायै गुबुन सोरबा इसोरखौ खुलुमोब्ला बे सरखारा बिसोरखौ दानस'नाय जागोन, खाख्रबनाय जागोन, जियालाव दोननाय जागोन। बे समावबो खायसे जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सुबुंफोरा जायफ्रा संसाराव थानाय समाव नैथि फैनायनि सिगां जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैनायनि सिगां जिसु ख्रिस्ट'खौ मोजाङै खुलुमाखै, बिथांमोना बे संसाराव थालांबावगोन। जुदि नोंथांमोना बे समाव थालाङोब्ला नोंथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमनो हानाय नङा। जुदि नोंथांमोना जिसु ख्रिस्ट'नि मुं लायो अब्लानो बे समाव दानस'जागोन आरो नोंथांनि थाखाय बासायजानाया गैया जागोन।
बेवहाय थालांनाय ट्रिबुलेशन पिरियडआव थालांनाय बे मोनसेल' सरखारनि गोदान रायजोनि मानसिफोरखौ मोनसे सानथुमनाय सुबुं अनजिमा सानथुमनाय मोनसे हांखो बुनाय जागोन, जायखौ 666 होननानै बाइबेलाव बुंनाय जादों। बे रायजोआव थांनाय गासै सुबुंफोरनि खाफाल नङाबा आखाइफोर, जायखिया मोदोमनि बबेबा मोनसे जायगायाव बे हांखोखौ बुनाय जागोन, जाहाथे बे हांखो बुनायनि गेजेरजों मानसिफोरखौ सिनायनो हायो जे बिसोरो बे जायगानि मानसि एबा बे मोनसेल' सरखारनि मानसि एबा बे ट्रिबुलेशन पिरियडआव थालांनाय बे गोदान रायजोनि मानसि होननानै सिनायथि जागोन। सोरबाफोर सुबुङा बे सापखौ लायाब्ला बियो जेलाव दोनजागोन नङाब्ला दानस'जागोन। बियो सरखारनि हुकुम। जोङो बाइबेलाव फरायनानै नायनि। नुजाहोनायनि 13:18 बुंदों, मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बिनि सानथुमनाया 666। मानोना बे रायजोआ सासेल' मानसिजों दैदेनजानाय रायजो आरो बेनि सानथुमनाया 666। बे 666खौ सोरनियावबा खाफालाव सोरनियावबा आखाइयाव बुनाय जागोन। बेखौ नुजाहोनायनि 13:14निफ्राय 18 फरायब्ला मोननो हायो। बेबायदि साप बुजायै मानसिफोरा फाननाय बायनाय बेबायदि खालामनोबो हानाय नङा। बे रायजोआव थालांनाय सासेबो बिफानि रायजोआव एबा सोरगोआव हाबनो मोननाय नङा। बे रायजो एबा बे सासना जागायजेननायनिफ्राय 7 बोसोरसिमल' जोरगोन। बिनि उनाव बिसोरखौ इसोरा नोरोग रायजोआव अरायनि थाखाय सावगारगोन। जिखिनि आङो बुंबोबाय दङ, बेफोर गासैबो बाइबेल शास्त्रआव लिरजानाय इसोरनि गोथां बाथ्रा आरो बे गोथां बाथ्राया दिनै जाफुंबोगासिनो दङ। बे मोनसेल' सरखारनि रायजोआ दि फैसिगौ, बेखौबो मोनसे प्रमान होनो थाखाय आं गाहायाव लिंक डिसक्रिपसनाव होनाय दङ। बे लिंकआव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। थेंक्स फर वाचिं।